त्रिपुरा हास्तनि जत लुकुनो पुइलानानै खाका हमजाफारो तिनि नंनि बुसकांगो मा फाइमानि याबुलो फखाय मसे थानाया 23 तारिख आगस्ट चिनि त्रिपुरा मथा ताइ बुबाग्रानो पार्सोनेल अटैक खालायै हरिदन देबबर्मा मुंगै खरकसा बरक सोशल मीडिया ताइ यूट्यूब चैनल जे कक सामानि केरं आबनो तैरिनो ताबुनांनि बुसकांगो किसा आं फिरमानि नायो तामनि हिंगाकाय हरिदन देबबर्मा तामो राजनैतिक खायका बिनि बैकग्राउंड तामो आबनो बो त्रिपुरा हास्तनि बरके सिनानि नांगो तामि हिनबा बो त्रिपुरा मथानि एगेंस्ट जे कक सामानि बा बो त्रिपुरा मथा जॉइन खालायका बा ताबुको द तंखो आब्रनो बो किसा स्राय स्राय उन्नयन नांगो त्रिपुरा हास्तनि बररो एवं बो दफानि बागै आसनो काहामवान सुबुय तंखाय दफानि बागै बो मुक्ति खैलाय तंखाखाय बो दफानि बागै तामो खलायका अबो बो बिनि कबो कुनु स्राय स्राय क्रै अमो सिमिया बागि सिलाय बेचबा खलायका एवं सिलाय बेचबा खलायै तांगै बो खारि फायनानि नांखा अमोनि बो केरें कथमा किसा तंगो बेखाय ताइ बो अरो फायै बिनि पार्सोनेल बो ताबोसुक जरा खर बोसक कायजाखा बा तामो तामोंखा अमरनो बो त्रिपुरा हास्तनि बररो किसा सायमानानि नांगौ ओंखा अमनो रुगैनो आं तिनि लुकुरंनि बुसकांगो किसा कक सानानि नायो सालखलमानि उलो आं पुइलानो सानाय हरिदन देबबर्मा बिनि मुं गोबांनो बनो बय हप्रें हिनो सिनिवो ओंखा बनो थुमनाय बरक बहिनो अमतिखाय बिनि मुं सिमिसे 6-7टा तंगो बो तालो वाइसाखाय मुं सोलायो एकाखाय अमतिखायनो बो त्रिपुरा हास्तनि बरनो माजे माजे खाय चुकलिरवो ताइ फेमलबो ताबोसुक जरा बो राजनैतिको खायका बा बो राजनैतिक तै दफानि बागै चबा खलायका अबनि कुनु मुकुमु ताबु बो खरै बो निजिनो खुब कतर नि वानसुगो दफानो वानसुगनाय हिनै दफानि कक्साना हिनै वानसुगो किन्तु दफानि बागै बो ताबुसुक जरा तामो खलायका अबनि ककरै आं तिनि पुइलानो सानाय बसाव बो त्रिपुरा मथा जॉइन खलायकाखौ आं हरिदन सुंनाय नायो नंगौफोर त्रिपुरा मथा जॉइन खलायका 5 तारिख फेब्रुआरी जखन महाराजा चिनी पार्टी घोषणारिव मालंच निवास आ दिन बो जॉइन खालायनो नायो बुबाग्रा बनो साका नों जॉइन खालायनो नांगिया नोंहा हैनो पार्टी वतमनि हिने सुतरां आबनि परे बो ताबसु पर्यन्त पार्टी कुनु जॉइन खालायको उरा मुराम बो राजबारि थांगो बिनि कायसा तुमाबो डकुमेन्ट्स रखलाङै थांगो महाराजनो जे गोबांमा हेंका दफानि पार्टीनि अब तो बुबाग्रा बो निजेनो वानसुगनाय हरिदननि कगनो तैयै बा हरिदननि परामर्श तैयै त्रिपुरा मथा चालनो नांगाने अब तै कुनु उनको करै रायदा करै कै हरिदन देबबर्माले साबोबा बतामनि बो निजेनो एडवोकेट हिनि मने खलायो किन्तु बबर परि एडवोकेट दुंखा ताबसुक जरा खर बसुक उनको बो कोर्ट बो हेरिंग खायका त्रिपुरा बार एसोसिएशन बिनि मुंगातं अबनो चेक खायकेन बो मानजागानो ताबसुक पर्यन्त कुनु मारिकरिखो हरिदन देबबर्मा एडवोकेट नंगै सिको खरकसानो फियकमानि बा खरकसा आसामिनो जेल नीति खायमानि अमनो मारिकरै एवं बताबुक बो बार एसोसिएशन बिनि जे एडवोकेट नंगै एलएलबी पास खायै पढबै बो जे फायमानि अमनि बो ताबो बार एसोसिएशन बो बिनि सर्टिफिकेट दाखिल खायकानि कुनु प्रमाण करै सुतरां सारा त्रिपुरा हास्तनि लुकुरंनि लगी बोजे एडवोकेट उदां खाउंगिया अबा आनि कैसा सस्पेक्ट दंगो एवं अमर बस्राय स्रायकै सानांथुन बबर परुई उनको एलएलबी नि सर्टिफिकेट न तिखलायका गाय बिनि कक फिरंगान सिकां बिनि तेबो किसा कथमा सानानै नांगो बो जरा कैसा एनएलएफ तिनि इनको सिलायनि बाय सबा खलायनान बागै थांका पब्लिसिटी डिपार्टमेंट नि बो चार्ज मांखा बो पार्वत्य सत्यग्राम थांका आरो थांगै पार्वत्य सत्यग्राम रामगढ़नि खरकसा डॉक्टर गीता देबबर्मानो नै बो तंगो ओ गीता देबबर्मानो बो नुबै हामजागै बिहि तंगतै बो हामजागै दलो जे नानको बुरि बाय केसा केरें मानि परेमनो बो निजे पानिशमेंट चानानि किरुइ बो एनएलएफ संगठननि खारि फायो अबंखा बिनि सिलाय बेचबा खायमानि इनको लाइबुमा का आबनि परे बो फायो आरो गोबांमा सिलाय बेचबा खालायनानि एगेंस्ट बो अनेक किसु साका अनेक अजमारनि एगेंस्ट बो कक साका आबनि उलो बो गोबांमा उरो मथा खालायनानि हिनै बो गोबांमांको खायका जखन तो अरुंधति नगर इनको मिशन कॉम्प्लेक्स तंफ्रो
आफोरबो गोबां बरक साइमानो बिनि चरित्र सम्पर्के बिनि निजेनि बिहि कंगेतै बो साकाता काइसा बुरि नाहरै बबे काइजागै बसा चला साइकेसे तिप्रानि बुबा ग्रांनाय जिसुं सिनाय बसाव हानो मुथांमानाय अमतिबो एक जरा काइसा बो खूब प्रसार खलाइका तिप्रा हावो आबोनि परे बिनि बिहि अकरा तंथैनो बो कागै ताबुकता काइसा बुरै नाहरै ताबुक लेमु सराबो बतंगो के मतिखाय सिमिया बसुदु अम सिमिया हानि बो दालाल माफिया खलायो हा दालाल माफिया खलायिनो बो तिनि बरंनो खयै थकगै तिनि बो गारि नगर गोबां मा खायका जुदि बिनि सोर्स अफ इनकाम जुदि इदि रक्से खायलाय थांजाखाय बो ताबुना मानजाय बिनि अ इनकाम बरनि फायि बरनि इंको वैबो आसे बिनि रां पुसांखा अबनो चेक खायगनो बो मानजांनाय अ हरिधन देव बर्मा सुतरां आं हरिधन देव बर्माना सानानै नायो बिनि कगना फिरंनानि सिगां बो जे कक सामानि काइसा यूट्यूब चैनल तै बा सोशल मीडिया तै जे कक सामानि बो मरस थानो नाथुन ताई बो एपोलॉजी सान्टुन बुबाग्रान थानी ताई तिप्रा मथानी थानी ताई तिप्रा हास्तिन लुकुरं थानी बो इंको खमा हितुन के बो गेता तिप्रालेन तै कक साका गेता तिप्रालेन नि सम्पर्के बतम साइमान गेता तिप्रालेन दाबी खालामो कि जों हरिधन संगे खायना नांगा नाहिदा तिप्रा मथा महाराजा चिनी चेक मथानी चेयरमैन महाराजा प्रदुत किशोर देवबर्मा की बिनि परामर्श नाय तिप्रा मथानो चालांना नांगा नाहिदा हा नों जुदि आसिंनो साइमान दंखाय हास्तिनि बरंनो फियग माननाय साइमाखाय कन्स्टिट्यूशननि राइट्स रंनो तै नोंगासिंनो साइमानै दंखांखाय फान्डामेन्टल राइट्स नंनि सम्पर्के साइमान दंखाय नों खालायदि नों लुकुरनो तै खायलायदि नों सुप्रीम कोर्ट केस खालायदि हाई कोर्ट केस खालायदि नों सुप्रीम कोर्ट नि गोबां मा लयार बो सिंजा दंगोंखाय अनेक बेरिस्टार बो सिंजा दंख नों बरनो तै खालायदि किन्तु तिनि तामसं नुखा हरिधन देव बर्मा तिनसि पर्यंत एनआरसी केस खायफलायखा सीएबी केस खायखा कुनो इनको मिसिल मिटिंग थांनाय बो बुसायखा कुनो मारि देतं हरिधन देव बर्मानि तामो खलायखा बो जखन रिटार्न स्ट्रंनि जखन ते इनको रिटार्न स्ट्रंनि जखन ऑर्गेनाइजेशन खायखा टीयूआईपीसी वो आरो बो फाइमालिया नानान तान चक्रांत खलाया कोई बर रंनो केसा केरेंखा सबायनानि सारा बिनि ताबसो कोइनो कुनो मारि करे हरिधन देव बर्मा गेता तिप्रालेन सम्पर्के तम सैमका गेता तिप्रालेननि सम्पर्के कन्सेप्ट आबो चिनि बुबागरा रिमानि बुबागरा परिष्कार न साका ताबुक जे एडिसी तंगमानि ओ एडिसी नि फातर जे तिप्रा सरक तंगमानि आगरतला न खबै अबरनो तिनो जों कायसा गेता तिप्रालेन जों मा खालायनाय एबं आबो भारतनि संविधाननि बिसिंगन जों अमन मा साननाय एबं भारतनि संविधाननि आर्टिकल 2-3 आबोनो तै बसाव आबो भारतनि संविधान गेता तिप्रालेन हिनि कुनो गरै आं सानै नायो भारतवर्षनि संविधान त्रिपुरा 6 दलनि कोनो प्रोविजन करे किन्तु त्रिपुरा हास्तिनि लुकुरंनि सभाबाय तत्कालीन चिनि टिउजेसनि जातीयतावादी आन्दोलन बाय अपरदिगे विजय कुमार रांखलनि सिलाइनि सभा प्रेसारक लाई इंडिया गभर्नमेंट जोंनो 6 दल लिनानै बाध्य आरो चिनि बरनि गोबां मा थैलायखा गोबां मा कलम थैखा जेल जाखा अमा हाई सभानि बिसिंतिनो जों तिनि 6 दल माखा जों तिनि डिमार्केशन खायो तिनि त्रिपुरालेण्ड फने हिन्दी गेट त्रिपुरालेण्ड जों सानै माखा आरो लेण्ड फने हिन्दी गेट त्रिपुरालेण्ड जों सानै माखा आरो हरिधन देव बर्मा ताम भूमिका दं हरिधन देव बर्माले ताम खलायखाबा नोंहा जों सिनाय नुनाय हिंखाखाय सुतरां हरिधन देव बर्मा बा कोनो ना कोनो कायसा एजेन्सिनि सुक्लि मानै अथवा बरनि थाने रां पैसा मानै बतिनि अतिफ्रा मथा ते बुबाग्राना पार्सोनेल अटैक खलाय दंगो अमना आं सेलेंगो एबं तिफ्रा हास्तिनि बररक बन सेलेंना नांनाय एबं बन सेलेंनानि उंथुन हिंखाय ब तिफ्रालेना तै सिरियस दाहिनि बसाव तामनि सिरियस जों सिरियस एदिबा जों तिफ्रा हास्तिनि क्षमता फाइमानि यागुलो बुबाग्रा न खबो चिनि तिफ्रा मथानि अजामार जत्तन अजाम जग्रक जे कग्रिमानि चिनि लुकुरंनि बुसकांगो जों एडिसी क्षमता फाइमानि काउन्सिल आसुकमानि लगी न चिनि काउन्सिल जों अबन रेजुलेशन पास खलायै दिल्लीवर हका राज्यपालनि थानि दिखा स्टेट गभर्नमेन्टनि थानि हका रेजुलेशन जों ताबुंनो मानखायनि साया अन्यन पार्टी जे लामा कासुकाखायनो मानखा गेटा त्रिपुरालेण्ड मानखायनि जों साया जों रेजुलेशन पास खायके चिनि काउन्सिल आबो दिल्लीयाव पाठक जाखा अकक्सि साव
ke ningoro boro sai tongkha ba geta triparlen ko manai jeng saka geta triparlen tabuk sing soba khainai buskangni 2023 omono ko aro judi sing condition ni nai jara chini geta triparlen nang horidon le aro banogoi sanai sabuba 17 মাস মানে जों 17 মাস माना दिन साबा अ 17 मास नि बिस सिगांगो जों थानचा खलायै जों जे जों निर्वाचन फाइ दङ अरो जों मा बातायलायनाय एबं जों कायसा आरो फेक्टर रुंगै मा बसानाय अ कक्सि मा सावो आसक दिन चिनि दफानो गोबां पार्टियाव बागै जोंनो टुकरा टुकरा खायै थों दंमानि जोंनो दाबो थानचाखै जुदि कय मा खांगाखाय जों आरो चिनि एचिभमेन्ट फाइनाय आ कक्सि साबले के नों आरो हरिदम चुकलि दिनाले साबा नों कि नाया तिब्रासर थानचांथ तब तो थानचानो जों थानचां मा बागैनो तो जों किसु जरान बिसिमनो तो एदिसु खमता फाइमा खाबले तब कामियाम सयो तब कुन निर्वाचन करे तब कामियाम सयो साल ब्रुम ब्रुम तिब्रा मथाव फायो चिनि बररक लेखापरा रोंखा वानसुंना रोंखा गाहाम वानसुगै मांखा आबुनि बागैनो बबो गाहाम हामिया तिनि तिब्रा मथाव दल दल खाय फायो बुबागेरनो चिनि थिनानि सबावो आरो लगिनानि बागै सेंक्राक जे उनानि बागै न तो तिनि तिब्रा हासनि जत बर फाइदं दे तिनि सुरु तिब्रासा सिमिया गुबुननि दखनि बरबो ताबु फायो तामनि बागै कारण चिनि थिनां गाहाम उनानि नांनाय चिनि थिनां अब सिकोल रुंनां नांनाय चिनि थिनां चिनि गोसों रुंनां नांनाय आबुनि बागै न तिनि जत तिब्रासा वानसुगो बुबागेरा सारा अ मनत इंगो सबाना ताइ बुसखांगा बुक्लान मालिया जों गोबां रिजनल पार्टी खायखा बिबनो इंगो नेशनल पार्टी नि तला दं तामो माखा 72 बছर तामो माखा जों सादि किन्तु तिनि बुबागेरन तैफांबाय जों एदिसिबो क्षमता फाइमा लगिन जेदा कग्रिमा जों खायखा ताबो कक बरबाय दरगास्तरि माखा ताबो कक बरबाय बिबनो मुंनो स्लाइबिखा तिनि 100% रुस्टार तंमोन आबनो अंको खायरिखा तेबो गोबां तिनि इंको ताबो इंको खालायजागै दंग मकि दफानि बागै सामटांजां मैया साबा खलायखाबा मानो अतिब्रा मथा बुबागेरन तैफांबाय क्षमता फाइमान परेन खायखानाबले बो इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन नि कक साबो इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन बतामो बुझी ओ इंस्ट्रुमेंट एसेसन न उनको इनवैलिड खाइने बागैनो तो 9 सेप्टेम्बर 1949 सन मार्जर एग्रीमेंट कक सावबो आरो सुदु राजारं नि कोना बागै नों जुदि इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खाइतं हो हंगाखाय नों केस खाइदिता आबनो तै राजा खाइमालिया तिब्रा मथानि अजामार खाइमालिया विजय रांखल खाइमालिया जगदीश सुदु राजारं नि कोना बागै नों जुदि इंस्ट्रुमेंट ऑफ एसेसन न ताबुबो नों उनको खाइतं हो हंगाखाय नों केस खाइदिता आबनो तै राजा खाइमालिया तिब्रा मथानि अजामार खाइमालिया विजय रांखल खाइमालिया जगदीश देबबर्मा खाइमालिया चित्तरंजन देबबर्मा खाइमालिया एनसी सं खाइमालिया हाँ मेबर कुमार जमाते खाइमालिया नों हरिदन देबबर्मा केस खाइदिता नों खरसा एडवोकेट तुम टंगो हंगाखाय नों आइनो आसेनो सी टंखाय भारत संविधान मुखस दं टंखाय नों हाई कोर्ट केस खाइदि सुप्रीम कोर्ट केस खाइदि तिब्रासानि बागै नों 300 जरा ताम केस खालायखा नों दफानि बागै सारा हायुं गुरिवै नों आइन साइमान दंगंखाय नों 300 पर्यन्त थाङै जेनेबाव थाङै जातिसंघ कायसाफान कक साइमानिया तिनि बिके रांखल थांखा आं निजे रंजित देबबर्मा 1997 थांखा हा गोबां मा कविता जमातिया थांखा अबना करे तो गोबां मा तिब्रा हास्तिन बरक तिनि एन्थनी देबबर्मा ह्युमन राइट्स नि कास खायने बबो थांखा तिनि एनआरसी केसो नोंथामो खाइमेया एनआरसी केस बुबागेरनि लगिबो आं रंजित देबबर्मा बरम गनां बिके रांखल बरम गनां जगदीश देबबर्मा तिनि सुनील कलय बरक जतन खायखाबले पाताल किनात खायखा नों आसिनो दफानि बागै वान सुंनाय वान सन नों फातार हानि फाइने रंना नासलेनाय नों तांनि तिनि केस खालायमेया तांनि नों लगिरिमेया हा नों तिब्रासार न सावो तिब्रासार काबु खानसा खाइ बुबागेरा नाकि मुसु गायके गयनको खायतन खाबो नों तिब्रासार न मुसु दानु नों हरिदम नों निनि कम उइद्र खायना नांनाय उइद्र खालायखाय निने एगेन्स्ट जों मा बसानाय नों तिब्रासार लिडार नों नों मुसुक दानु बनो कि मुसुक मान देबर बनो गयनको खायतनि उहिन सानो
अमा नों कक सानन सिगां वान सुगै कक सानन नङानो नों मुसुक गेदा नङाबो नु गेदिबा हा एका अमा नों आं साननि नायो जे नों बुबाग्रानो जेता सामानि तिब्रासार अजमारानो जे मुसुक रखनि सामानि बा बुबाग्रानो पार्सोनेल एटाक खायतमनि अमा नों उइद्र खालायनानै नांनाय एबं उइद्र नों अबশ্যই मारिनाय नों थानसानि ব্যাপারে दशरथदेवनि ककनो साका दशरथदेव बर थानसानि कक साकाबा दशरथदेव जन शिक्षा आंदोलन खालायका तामनि बागै राजा र तिब्रासारनो परिरिया राजा र तिब्रासारनो फोरोंया तिब्रासार शिक्षित खांग्याकाय राजा सेकजागे नामते सिक्रै ताताल कक साइ दशरथदेव खायका जन शिक्षा आंदोलन तिब्रासार टाइम खाय जन शिक्षा आंदोलननि मुको मोता मतंग नङानो साला जन शिक्षा आंदोलन तिनि निनि खालायै तिनिसि पर्यन्त कायसे स्कुल ताबो मुकुमु आनो फुनुला तिब्रा हासके नि सम्परे कुन अभिज्ञता करे साका ओ तैनि यं पुरवाहाय इनको बखर ठीक करे अन्ति बररनो अन्ति कक साव आबनो उनखा हरिदन आं हरिदन सानानि नायो निन अककनो नों उइद्र मा खालायनाय एबं उइद्र खालायनायखाय जों निने एगेन्स्टआव मा बोसानाय इमिडिएटलि नों लुकुरंनि बुसकांगो नों एपोलजी मा साननाय नों क्षमा मा साननाय नों नाकार मा साननाय ननो जों कुनु दिन गयमाया बसाव ताव तिब्रासार काउन्सिल सोलाय दंगो जेकेट सोलाय दंगो बबो काहाम बबो हामिया आबो बिनि भारतनि संविधाननि राइट्स न सुइजाक दंगो बताम खायनानि खायलाया अब बिनि व्यक्ति स्वाधीनता बबो पार्टी खायनाय खालाया सोलायनायाबो बिनि अधिकार नों सानायले नों हरिदन सानायले साबा नों हरिदन सानायले साबो नों अककनो जेसा पार्टी फानो नों आहाय बरक तिनिसि पर्यन्त कयटा पार्टी नि लगिवा थांगै खिखरक आइकै ओ सुइ बुंगनि लगिवा हिमान आइकै नोंबो हिमैका हा नन के बकोन राजनीतिक पार्टी दा नों तिब्रा म थाबो उकलो फाइट म नन सें ना ता फाइट दा नन नुखा नों से उकलो फाइट गुरि फाइ बिले नन नुखाबा नों से फाइट गुरि फाइब्ला नों से बुबाग्राय मालायनानै आ कागज पत्र टाइप खाइ हपुं टाइप खाइ फाइब्ला अब निन सैमान दा ओ बय नासिगै सै टाइप खाइ तुमा सिब्ले न निन अब नु गेदा निन कागज न नों साव राजा इनखाय जतन सिउ चिनि राजा सा साका बां जतन सिउ हिने राजा जुदि ब साकनो आंनो जतन सिउ हिने गसि तंखा तिनि आसे चिनि बरम गना बिके रांखर संरंग ते गोबां मा चिनि अजमारनो तै त पक साकला खमले हा गोबां मार चिनि सिनियर लिडार न तै ब आसुगि कगलाम सालायगला खामो सिनियर लिडार चिनि बुरि रंग तै कक सालायगला खामो इयर दन तै कक सालायगला खामो गोबां बरमनि परामर्श नागला खामोब्ले मरा सा साकाबा तांगै नङाबनो ताताल चेंग्रा बानगै सा निन उद्देश्य तम अमननो जों वानसुंनानै नाङानो तापुर हेकाय बहाय जों नाकि जतन येस मेन खायतन खाबो सामने येस मेन खायका नों तिब्रामता हामजाकाय चिन आइडियोलॉजीना हामजाकाय फाइदि निनि थिनांनि सबाना वानसुगै चिनि दफानि कगनो वानसुगै चिनि हानि कगनो वानसुगै नों बुबागरानि आइडियोलॉजीना हामजाकाय फाइदि मोस्ट वेलकाम नों चुक्लि नेले साबुबा नों साजायका तंनि तिब्रामा थाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंले नों खायजाकाय चिन आइडियोलॉजीना हामजाकाय फाइदि निनि थिनांनि सबाना वानसुगै चिनि दफानि कगनो वानसुगै चिनि हानि कगनो वानसुगै नों बुबागरानि आइडियोलॉजीना हामजाकाय फाइदि मोस्ट वेलकाम नों चुक्लि नेले साबुबा नों साजायका तंनि तिब्रामा थाना कारिबते गोबां रिजनल पार्टी तंले ताबो तंले नों खायदि आबनो नोंरा पार्सोनेल अटैक खानायला बनो साबानो हा नों पार्सोनेल अटैक खानायला साबानो तिनि बुबागरानि आइडियोलॉजीना हामजागिनो तिनि तो आईएनपीटी जत फाइखनाबले तिनि एनसीटी याखरि फाइदि केनाबले हा अबनो कायबो गोबां मथा फाइका जों टीआईपीसी जतन दिक्लारि फाइकाबले अमनो काय गोबां एनजीओ त फाइदिकाबले सेबुखानेर फाइकाबले तामनि बागै नोंला अबनो आसिकको मकल फन कलाइजाखाबा जों थानचां मानो तिब्रासार दफानि बागै थानचां मानो लिने मकल तांगै फन कलाइजाखानो तांगै नों नायमैया नों नाय तिब्रासार अरय पर यं तंथ नों अबद नाय नों हरिदन
aboni bagin nano sanan nayo jeta bujiya a kongna nangta sadi jeta buji man khadi nini jeta hamjang mani nang rajnotik party pan khologoi tongdi nang soba pan khlai tongdi onosan pan tongdi high court supreme court case khai tongdi kintu nang oino party no hejaboi ba oino party no ojama no nang koi tangi nang kok sana ba ha nang গঠনমূলক আলোচনা খালাই দিতা কনস্ট্রাকটিভ নং কো খাইদি কক সাদি হ্যাঁ ওরনি দেংসা ওরনি দেং নি খাই নংটাঙ্গি আবো বেঙ্গ খালাই কক সা নং হরিদন অমন ওয়ানসুগই নাইদি নন जों সানन नायो नों टिप्रा सारना मुसु गयनगो खाते खाइतन बे थेनि साका हा नोंतेबो साका जे भारतनि प्रेसिडेंट प्रधानमंत्री चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस न विश्व हिंदू परिषद नि इनको बीजेपी नि प्रेसिडेंट न ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन नि इनको चेयरमैन न ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न नों मेमोरेंडम लेखापो 300 पॉइंट नि मेमोरेंडम नि रिजल्ट तामो नि नाबो जुदि न काहाम वानसुक माने काहाम को माने काहाम के 300 पॉइंट अब नि रिजल्ट रेस्पॉन्ड न मादा मानखा तांगि माया नों वानसुक दे नाखेनि ने आ जे सैजाक रखरमानो नि ना 20टा 36 पृष्ठ मेमोरेंडम रक 40 पृष्ठ मेमोरेंडम रक रहनि तामुखा नों आबन कखाय तांनि सायाला तांनि रेस्पॉन्ड माया आ कखाय सायानो नों करं हिमलासा नों उकिल हिमलासा कक करं हिमलासा खा नों आबन कखाय तांनि सायाला तांनि रेस्पॉन्ड माया आ कखाय सायानो नों करं हिमलासा नों उकिल हिमलासा कक करं हिमलासा इंग्लिश मानाय हिमलासा हिंदी मानाय tangi nung aboni kai mungsa pun lukurang bus kang saimaya ha orang sinia nung kon asam north east ni indigenous peoples forum ni conference thangpro ang nije tongo patal kina tongo ha nung ba basan ni nani chance maya last minute onop chetia nang saka bon chance ka se ri ba kok sana nu sungjago nei tarpore nung yak roma hai kai nung manka aro kobor hai kai inko khai kai munija khanang buibai हाची थाता खालाय जाखा बासननि फ्रु नमुति दतं निन बासन ताबो चिनि खरांगो तंफना आफुर चिनि खरांनि तिप्रानि इनको थांगो मीडिया थांगो नाइनेला नंगाबो न बुये मुनिजां माने नों गरंनि न तै साका नों राजकुमारी प्रज्ञानि कौनबो तै साका बना हानक हिमिया चिनि राजमाता खवायो काइसा प्रोग्रामो बसाका bo परिचय खाइफ्रु साका bo tinin simi jotoni kukui siungnai hini saw nanga ka hanok hin saw nang to tong bafru ha nang buni kok ni khukni kok na khlaya nanga kok rok saito राज परिवार ले निनी बागै ताम विरोधी दा खाइबा निनी नु खुंगो ताम खलाइके बा नंग जे राज परिवार ने अगेंस्ट नंग कक सा बुबा गरले निनी बागै ताम हामिया कक साकाबा नंग बुबा गरले अगेंस्ट कक साइतो हा तामो नंग बुबा गरा निनी अगेंस्ट ताम हामिया साका नंग सादी तिनी बरो रंग नंग मुसुक सलामका अजमारनो मुसुक सलामका हा नंग निजे मुसुक गय माला कारजा खाने न महाराज भाई माला कारजा खा न मुसुकदा माला कारजा तो न मुसुक नंग नाबले माला कारजा माने मुसुक गयनो नंग माला कारजागो मुसुक गयनो नंग ते कक सावो नंग हाय हरिदन निनो यूट्यूब चैनल न नंग बार बार नायने देसा नंग नायने दि निनि जें कोन आरो बुइताम कमेन्ट बो खाइजानो नायने दि नों आं लास्ट मन सानाय तिफ्रा हास्तेनि लुकुरंग ताकुरो बुकुरो जों बुबा गारनि तै फांबाय चिनि थिनांनि गाहामनि बागै चिनि दफानो मोथांनायनि बागै अ हानो फिरक मानानि बागै जों जे सबा खालायतमानि जे आइडियोलॉजी न तै जों सबा खालायतमानि अमन थिग लामा ताबो सुख जरा बुसकांनि सालो तामो फाइनाबो जों साइमिया किन्तु चिनि वानसुंमा तैयै ताबो सुख जरा जों बुबा गारनो न नुगैतंगो जों चिनि टारगेट चिनि डेस्टिनेशन जों सगैनानै नांनाय जों आसुक जरा सगैयै चिनि दफाना बानसिनानै लामानो जों फुनुगै माकलांनाय जों सामुं गाहाम तांमानि बिसि गाहाम तंखां गेकाय लुकुरक जोंनो सापर्ट खायनाय जों जुदि दफानि बागै सामुं तांमायखाय लुकुरक जोंनो याकरि थानाय अमसिक किन्तु हरिदननि चुकलिबाय हरिदननि कक हामिया सामाबाय पार्सोनेल एटेक खायमाबाय जों अराय पराय उंगै लाब गरै गाय सुतरां ताकुरो बुकुरक आं तिनि जतनि थानि न कयनानि मुथुंगो
bini inkono khanayawai जों chini target no जों ma tongnai chini dofani thinang bubagera tabusu pojonto chini dofani bagai tam khalika omo norog jotono saimano bo NRC ni bagai Supreme Court case khlaika lokoroni thani khoksa rang thumyawai bo Supreme Court tini phater hani borok phaimano no saye basai khaye phirogoi rokhnani bagai tini bo Supreme Court case khai tongo ebong tabo abo Supreme Court pending tongkha abo bardik makai जों kaisa kaham unko khaimana chini bagai kahamngan tini sie bini against bubagera tini case khlaika Supreme Court khoksa rang buni thani nahayawo tini bubagera omona karibo गोबांनो बरंनो तिनी बिननगो थांगो परिमाया रंनो तिनी सुबाव बुबागरा फाइमे रंनो को फातर काम खाइ तंगनि फाइमे रं तुबि फायो तिनी मकल लुगिया बेमारंनो गोबां मारंनो गुवाहाटी रगतलाङै दिल्ली रगतलाङै बो चिकित्सा खालायो गोबां मा बरनो बिनार नुकुं हाइमे रंनो बो सुबाव नक टांनानै बागै सुबायो गोबां मा नुकुं बसाबतै र सलिमाया आमति नुकुं न बो सुबोइ तंगो ताइताम खाइसने बुबागरा हा बुबागरा ताइताम खालायसिनाय हरिदलने ताबसो पर्यन्त खर बसनो सुबाखा बिनि कुनु मारिदा तं हा बुबागरा थानि नों हरिदलने तामबा नों यास कुसुपन सुंगिया नों बिनि याकुंनि यास कुसुप जरा सुंगिया नों के आबुनि बागैनो बुबागरानि हामजांमानि मारि न नासिगिनो ताइ ब थानसा उं तामनि बागै जोंनो उंदि हिंगा अमनो नासिगिनो जों सिनि थिनांनि सबानो जों बसकाङाबो मात्रनाय ताखुराव जों बुनि कक बाय फेमलक जागै कुनु लाब करै आं आबुनि साना नायो एबं लास्ट आं हरिदलनो साना नायो इमिडिएटली नों निनि ककनो उइथड्र खालायदि मिडियानि बिसिंथै आरो उइथड्र खालायन जागाय जों ननो जेकुनु जागाव जों निनि एगेन्स्टआव जों प्रतिबाद मा खालाय जों निनि बिरुद्धे जों ककमा सानाय काय तिनि ताइताम सानाय ताखुरो बुखुरो आं खाख्लायो हरिदल ब बुबागरा निथानि ताइतिब्रा मथानि थानि ब उनको नाकार सानै ब कक दातिनो फेरोगानै हने हामबाय जतनाल।